आसाम सरकारा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जा बिटिआर आव गिबि खेबनि थाखाय केबिनेट मिटिं लादों। बे केबिनेट मिटिंखौ स्पेसियली बिटिआर नि जौगानायनि थाखाय लादों होननानै जोङो बुंनो हायो बा दुग्गांनो हायो। मानोना बिथाङा गुबुन गुबुन जिल्लायाव जे डेभेलपमेन्ट हरदों बेनिख्रुइ बांसिन जोंनि बे मोनबा जिल्लाखौ नोजोर होनानै 500 कोटी जोंनो गुडविलनि पेकेजखौ जोंनो होलांबावबाय। आरो बेनि अनगायैबो जाय बाथ्राखौ लानानै थांनाय 30 बोसोरनिख्रुइ बांसिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' थुनलाइ आफादा हांख्ला सिफ्ला जानानै बर' राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनायनि थाखाय नाजाबोबाय थादोंमोन। बेखौ जोंनि दुखु दाहा जोंनि नाजानाय हास्थायनायखौ बिथाङा हमदांनो हानानै दिनै थाखो 11 आरो 12 खौ बर' बिजोङाव फरायनायनि थाखाय जा डिक्लेरेसन बा राहा लामा खालामना होलांबाय बेखौबो जोङो हामबाय होननांगोन। 2 नम्बराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै आसामनि मोनसे सान हिसाबै फोरमायथिनानै गालांबाय। बेबो जोंनि थाखाय दुग्गावथावना बाथ्रा। आरो बेफोरनि अनगायैबो जोंनि बिटिआरखौ जों माबोरै जौगाहोनांगौ बेफोरखौ लानानै जों सिगाङाव माखासे सावरायनाय जादों। बिथाङा जोंनो गोबां साजेसन होदों आरो थुलुंगा होदों। बेथ' बिदि मेनसन खालामनाय जायाखै। बे माने एडमिनिस्ट्रेसन लेभेलनिफ्राय माबायदि नर्म्स थानाय फरायसालिमाखौ लानाय जागोन बेखौ बुंनो हाला जोङो। बेफोर जादों अफिसियेल मेटार। आरो बेफोरबायदि मेनसन खालामलायोबा जोंनि आउट अफ 25 कलेजफोरनि गेजेराव जाय 10 मोनगोन बे रंजागोन, जाय मोननाय नङा बे दुखु जागोन। बेफोरखौ जों आगोलनो बुंनायनि गोनांथि गैया होननानै आं सानो। मानोना सिक्रेसि मेनटेन खालामनाया जोंनि दायित्व। मानोना जोङो सरकारनि मानसि। दिनै एनडिबि नि एक्स ग्रेसिया रिहेबिलिटेसन पेकेज आरो केस उइथड्र जेलाव थानायफोर आरो जोङो क्लज नम्बर 9 नि जा जोंनि एक्स वर्कारफोरनि आर्मि पारामिलिटारियाव सोनायनि बाथ्रा लानाय बेफोरखौ जों खोब स्पेसियली सावरायदों। बेनिफ्राय बड'लेण्डआवहाय जों जा एक्स वर्कारफोर दङ बैसोआ मिलायथारलाखाय माखासे कनसिडारेसनखौ नोजोर बोनानै बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्सखौ जेराव जोंनि बिटिआर सरकारा इसे मिटिङावहायबो पास खालामनानै लाबाय। बेखौ जों एप्रुभेलनि थाखाय आसाम गभर्नमेन्टनिसिम हरदों। स्पेसियली बे एक्स एनडिबि वर्कार आरो एक्स एबसु वर्कारफोरखौ नोजोर बोनानै बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्सखौ दानाय जाथों होननानै जोंनिफ्राय जोङो गोसोखां बिलाइ होफिनबावदों। आरो बेखौ बिथाङा खोब गोसो गुदुङै नाजावदों आरो खोब खम समनि गेजेरावनो इनडाइरेक्टलि बिथाङा फरेस्ट गार्डनि बाथ्राखौबो दहाय बुंखाबाय। बेवहाय जोंहा माखासे इन्टारनेल डिसकासन दंबावो। मथा मथि बेवहाय जोङो गोबां जोंनि एक्स वर्कारफोरखौ जोङो सोनानै जोंनि हाग्रा बिफानखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय मोनसे फैसिनदों।